जिखुनु जाया नोंथांमोना आंनि राइडखौ नायनो थाखाय नेना थाबाय थाबानो जाबाय आसा खालामो गासैबो बे राइडआव आंखौ सापर्ट होगोन होननानै थ' सापर्ट होबानो जाबाय गासैबो माने पुरा स्टाफगासिनो दोङो नायनो हागोन नोंथांमोना एक टप बक्सआव होबाय ओमफ्राय आगोलावना अल इन्डिया राइड ओमफ्राय इथिंगालि दोङो सल' राइड 2023 माने हारसिं नालाय ओंखायनो सल' राइडखौ होबाय आं गाइस ओमफ्राय इथिं दोङो जोंनिया बाक्सा नालाय बाक्सा टु दार्जिलिं नोंथांमोना इयाव उल्था नुजोबगोन दै इयाव गस्लायावसो ख्रा ख्रा ओंखारजोबगोन दा दा गाइस नायनो हागोन नोंथांमोना नुकुल ब्लगलानि बिफाया गारि सालायनो नागिरदों नुकुल ब्लगनि गारिखौ इनो दे बाबा लाबो खिन्थु हेलो गाइस गुड मर्निं गासिबो गुड मर्निं नोंथांमोना माबायदि दं आसा खालामबाय नोंथांमोना गासिबो मोजाङै दं दा टाइमा जाबाय नोंथाङा नायनो हागोन दा ब्राइटनेसआनो मा खम जाना थायो आंनिया सानाव नै दा टाइमा जाबाय 8:50 जाबाय आरो ना गाइस पुरा नै दा निउसनि मोनसे नटिफिकेसन फैना दोङो दा नायनांसिगोन दा जियानो जाया माने मिया गारिखौ सुनायखाय गावखौनो गाव बिराद मोजां नांबाय ओमफ्राय मबाइलखौबो चेन्ज खालामनायखाय गावखौनो गाव बिराद गोसोखौ इन्टारेस्ट नांबाय गारिया मोजां थाबासो गावनि गोसोआ मोजां नाङो आं मानोबा बेलेगफ्रा मा जायो इखौ मिथिया नै दा खेबसेयावनो स्टार्ट जादों आंनिया सावगे खेबसे अन खालामनानै आरो अन खालामनांगोन ओमफ्राय सेल्फखौ नांगोन होमबासो स्टार्ट जागोन 1 2 3 बिदि जाबाय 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 स' गाइस मानि थाखाय खेबसेयावनो स्टार्ट जायाखै मिथिदों ना गारिखौ आङो दासो फुंनिफ्राय दिहुनना लाबोदों ना बाहाय सलायनो मोननांगोन ओमफ्राय गरम जानांगोन होमबासो सेल्फआ खेबसेयावनो जागोन दा आरो मबाइल चार्ज होबाय थायोना आङो गारियाव बेनिखायनो आंनिया बेटारिया एसे डाउन जाना दङ आरो ना डाउन दा मोनहैगोन दे दार्जिलिंआव खस्थ' मस्थ'बाबो आजारि हेभिखा गारिया जेबो आंदो जे दिनालासे जेबो माने हामा जानाय माबानाय बेफोर गोदै जेबो माने आंखौ एख' प्रब्लेम होखायाखै आरो ना गाइस सेकेन्ड हेन्ड डिलारनिफ्राय लाबोदोंबाबो गारिखौ बिराद मोजां कन्डिसन ओमफ्राय ओरैनोथ' आरो नों मबाइल चेन बेफोरखौथ' आरो माबा खानांगोन नङा होमबा बेफोरसो मेन बुस्थु मबाइल चेन्ज खालामाथ' नों गारि हामा जाखागोन बाखि इन्दिनि जेबो न' प्रब्लेम आयु हाबाब गिलु बालु सिख्ला बिलाइ सेंग्राफोरखौसो उल्था प्रपज खालामनाय देरस'नियर देरस' हा दिन नङा गाबोन थांगोन दार्जिलिं मोजां हारसिं थांगोन आं जाबाय दे 150 थाखानि थाव सोनानैबो 1 काटाल'सो उथिदो साननानै नाय गाइस होमबा बेसां थाव जागोन होमबा गारिया आंनिया राइडआव जिखुनु जाया आंथ' गाबोन राइडआव ना गाबोन फुल टांकि सोसिगोन मानो होनना बुङोबा आरो दिनैथ' आङो थाङा नालाय दिनै 11 तारिख गाबोन 12 तारिख नालाय ओमफ्राय गाबोन बरिया हेभिनो फुल टांकि खालामखागोन मोजां स' गाइस ओमफ्राय दा नै मोनफैबायबो ओमफ्राय जोंनि आदाया इमारजेन्सि बरिया दिहुननानै होथारबाय ओमफ्राय दा आथिखाल नायनो हागोन नोंथांमोना इयाव उल्था नुजोबगोन दै इयाव गस्लायावसो ख्रा ख्रा ओंखारजोबगोन दा खिन्थु बिसोरो सिनाय मोनखायो उल्थाबाबो हांखोफोरखौसो मिथिजोबखायो बिसोरो ओमफ्राय दा जियानो जाया गाइस ओमफ्राय आङो नैखौ लग'खौ दानो दिनैनो दिहुनखाबाय जिहेतु आरो दिनैनो गस्लाखौ बरिया लांखानोसै गस्ला माने माबा दे फ्लेग जाहैगोन इयो बेनिफ्राय आरो दिबावखौसो थांनांगौ आङो बर' सासेनावबो एसे खामानि दोङो गाबोननि थाखाय दा बर्थमान नैयाव जिथुबा लग'खौ आङो माने हियाव दिहुनगोन ना हि गुफुराव ओमफ्राय दा नै मिसिङाव होनानै नोरै गोदै हमना लाबाय थादो एबार नुगोन दे नायनो हागोन नोंथांमोना नायोबा माबायदि कालार नुगोन औ देन्जार हेभि कालार ओंखारबाय दा एफाले साइडखौ दिले आरो लेटा देखाबाबो नाকি মানে এফালে কালার উঠি যাব ন এই তেনেকলি এটাতেই হ'ব দে এটা সাইডটোৱে বৱা ডেঞ্জাৰ হেভি নুবেন दा माथो कालारा हेभिनो सबाव जेबो जाखाय न दा दैयो खारखाय न नायनो हागोन नोंथांमोना इयाव नायनो हागोन कालारा एसे दुलबर ओमफ्राय जिथिया मिसिङाव होगोन नायनो हागोन कालारा ख्रा ख्रा उथिबायानो नायनो हागोन नोंथांमोना मा स' गाइस दा नै बर्थमान आंनिया खामानिया जाजोब्बाय बेनिफ्राय दा हाफिनबा मोनसे गोदान बायबाय दा गाननांगौ बरियानो ओमफ्राय दा आंनिया नै टप बक्सआव बरिया लानोसै आङो मालखौ हेभिनो बया रिएक्सन मोनो दे खिन्थु गारिखौ तामान मानसिफ्रा नायदो आरो आङो मियायो कमप्लिट खालामजोबदो ना नैबे कालारखौ होनानै ओमफ्राय नामफोरखौबो लिरजोबनानै कमप्लिट खालामजोबदो ओमफ्राय दा नै बरिया सोनोसै आं नैखौ हेभिनो मानसिफ्रा बिराद नायखायो दे खिन्थु गारिफोरखौ ओरै माबा मोनसे खालामना लाबाथाय बया नायो दा नै देखायसै ना
ओमफ्राय दा बुस्थुआ आं नै गासैखौबो नायाव लाजोबबाय बिराद मोजां ओमफ्राय नैबे दिहुननायनि कागज ओमफ्राय नैबे हाफ पेन्टखौ ब्लेक आं ब्लेकखौ मोजां मोनो आरो रेडखौ मोजां मोनो ओमफ्राय दा खोबफैनोसै गला गखाला इयो मारै खाबाय পয়সা টাকা তোলে কোনবা সুর করবা নরবো আর ইতি আইতো ও পয়সা খুচরা গিলে আইতো থবা লাগবো মই পরথা খাই খাই খিনি ইতে आरसिं थांखागोन रावखौ लांखाय आरसिं ओमफ्राय रुम थाखागोन जा स' गाइस दा नै आंनिया खामानिया कमप्लिट जाबाय ओमफ्राय जोंनिया दादायाबो सोंदों सोर सोर थांगोन होननानै थ' आं दा हारसिं थांगोन पुरा सल' राइड मारिखागोन ओरैनो सोरबा जुदि लोगोफ्रा जुदि ओजा क'क्राझारनि थाङोबाथाय डाइरेक्ट लोगोखौ लांफागोन आरो लाङाबाथ' हारसिङानो जाखागोन ओरैनोथ' दा रावबो थांनायनि प्लेनिं गैखाया गैनाया दा आं न'थिं रिटार्न जाफिनसै ओमफ्राय दा आङो दखानाव मियायो मोनसे स्टिकार दिहुननो होदोंमोन मिया गरखाय जादिया ओजा जोंनि दारखुसि एमबिआरआव इयाव दार्जिलिंआव थांनायनि मोनसे लग' दिहुननो होदों ना बे लग'खौ आङो लायनोसै ओमफ्राय लायनानै आक' डिमाकुसि थांनो लागा दोङो ओमफ्राय फुङाव न'निफ्राय ओंखारबोनाय टाइमाव नैयावनो फार्स्ट इन्ट्र' भिडिअखौ होदोंमोन आङो बाइकजों दा इ जागाखौनो मोनफैफिनबाय मानो होननानै बुङोबा दा आङो तामुलपुरनिफ्राय आक' न'आव रिटार्न जाफिनबाय आरोना ओमफ्राय दा नै न'निफ्राय आङो न'आव दसे ओंखाम जानोसै दहाय फुङाव माने ओंखाम जायाखैमोन ना ओमफ्राय दा ओंखामखौ न'आव जानानै मोनसे खामानिया कमप्लिट जाबाय आरो दा नेक्स्ट खामानियाव थांलायनोसै स' गाइस दा पुरा ओंखाम जाखांनानै नै डाइरेक्ट दा फुसुलकुसिनि लामाथिं गालै दा दारकुसियाव मोनसे खामानि दोङो दा इ दारकुसियाव आङो दार्जिलिंआव थांगोननि लग' खालामनो होदोंमोन ना इ लग'खौ दा होथारनांगोन दिनै मानो होनबा गाबोन थांखागोन दिनै 11 तारिख दा जियानो जाया गाइस नोंथांमोना गोबां सापर्ट होनांगोन आरो गोबां साबस्क्राइब खालामनांगोन दै गोदानबा जाय गोदान खिन्थु इयो साबस्क्राइब खालामखानांगोन आरो पुरानाफोरा शेयार खालामनाबानो जाबाय भिडिअखौ मानो होनबा इ खाननैसोआ इउटुबनि भिडिअफोरखौ बारा नटिफिकेसन हराखै बेनिखायनो भिउसआ आंनिया बारा फायाखै थ' गाइस जों दा बर्थमान नै नामखौ लिरखांनानै बराय दिहुनखाबाय ओमफ्राय दिहुननानै दा नै बराय आथिंगाले बराय साजायगासिनो दोङो बाय स्टाइलनि आरो बेलेग बेलेग कालार होगोन ओमफ्राय गारियाव थाबनायाव लासै माबायदि नुयो नोंथांमोननो खिन्थागोन आं नायबानो जाबाय मोननै स' गाइस दा नै पुरा सिथाबगासिनो दोङो नायनो हागोन नोंथांमोना दा गाइस नायनो हागोन नोंथांमोना दे लाबो दे बाबा लाबो नायनो हागोन नोंथांमोना माबायदि नांदों नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय बर्डआ लिरनायखौ इथिंगाले दोङो नायनो हागोन नोंथांमोना अल इन्डिया राइड ओमफ्राय इथिंगाले दोङो सल' राइड 2023 माने हारसिं नालाय ओंखायनो सल' राइडखौ होबाय आं गाइस ओमफ्राय इथिं दोङो जोंनिया बाक्सा नालाय बाक्सा टु दार्जिलिंआवलासि थांगोन आरोना गाइस आङो ओमफ्राय दा जोंनिया नै आसामखौ बिथिंगाले साइडआव होना होबाय दा पुरा हेभिनो आं दा इखौ ल'खौ होना लाखाबाय ना जाहाथे दा सब खामानिया कमप्लिट जाबाय ओमफ्राय दसे थानानै डिमाकुसियाव थांनो दोङो मोनसे खामानि इखौ भिडिअ लाबा लाबाय लायाबा गैला जिखुजा थांनानै फैनांगोन मानो होनबा गाबोननो जाबाय 12 तारिख मेनि गाबोन थांथारनांगोन दिनै जाबाय 11 तारिख दिनै जे खामानि मावनांगौ आधा मथा मथि 99% कमप्लिट जाबाय आंनिया दिनै खामानिया ओमफ्राय स' गाइस दिनै सानसे गोबां गिदिंबाय आरो गोबां जे खामानि मावनो लागा इखिनिखौ मावजोबथारबाय आरो उपाय गैया होमबा भिडिअ लाबाय थादियासै आङो दा ओमफ्राय एसे थान्दा लोंबाय नै साल्टिनि अननायाव बिथाङा दा जोंनिया नै एखेबारे लेपटपआव बिराद बिजि सोरबाफोर ड्राइभिं लाइसेन्स खालामनोबा खालामजागोन न' टेनसन गैया एभेलेबेलखा खमाव जागोन टेनसन गैया नंगौ दे गाइस मिसा बुङाखै ट्राइबेला बासिगोन अनलाइनाव जायो न' गेटआव कलफोर ओमफ्राय कारेक्ट खालामनोबो हागोन अनलाइनावनो मोजां जादों डेट अफारा बांसिन मानसिनियानो मिस्टेक जायो डेट अफारखौ जुदि कारेक्ट खालामनोबा जोंनिया साल्टिन दखानाव फैबानो जाबाय आइलेण्डआव दा आंनियाबो एक्सुवेलि भुल जाना दोङो मालायखौलाय माथो बुंबावनो आंबो फैगोन मोजां दिन लानानै दिन थैना थाबायमोन दे नों बहुद दिन होआलाखै जादोंना ओमफ्राय होआलाखै जानायखाय एसे प्रब्लेम जाबाय ओमफ्राय उनावहाय दाख्लैनिफ्रायसो सुलुं मोननै भिडिअ हेगारबाय आङो कापोल आंनि वाइफजों आंजों दा बेलेगा मिथियाखै इखौ बांसिनानो ना बेलेगा मिथियाखै दा नोंनि दिनै मिथिसिगोन दा माने आगोलाव दै मिउजिक देखायनाय माबानाय बिराद फेमास जादोंमोन बिथाङा ओमफ्राय लगे खानैसोआव थैना थादों मायाव थैना थानाय बेखौ मिथिया बेनिफ्राय दा जियानो जाया माने गाइस नोंथांमोना इथ' हाबाबो जाबाय दा बिथाङा जोंनिया हाबा जाबाय बिनिखायनो भिडिअ लाबाखैमोन ओमफ्राय दा बिथाङा जोंनिया बाजैदो इदो ब्लग खालामबाय थायो बरिया हेभि ब्लग लाबाय थायो नोंथांमोना मिथियाखैबा चेक खालाम आङो डिसक्रिपसनाव लिंक होना होगोन थ' नायबानो जाबाय नोंथांमोना बरिया आरामनो सापर्ट होबानो जाबाय बिथाङा एबार होबाय थागोन खनसे नोंथांमोना आंनि राइडखौ नायनो थाखाय नेना थाबाय थाबानो जाबाय आसा खालामो गासैबो बे राइडआव आंखौ सापर्ट होगोन होननानै थ' सापर्ट होबानो जाबाय गासैबो नेना थाबाय आरोना नोंथांमोना आंखौ सापर्ट होनायखौ दा आं न'आव थांसै बरिया मोनाबाय स' गाइस दा नै पुरा गाबोननि थाखाय फुल सोखाबाय आरो थावखौ दा बेसांनि हाबगोलै 1200 ना 35 36 एक दा नै थाव सोनो थाखाय पुरा फुल टांकि गाबोननि थाखाय हाबबाय थादों नै थावा खरनो दा नै सोबाय थादों पुरा हेभिनो गाबोननि थाखाय दे रेडि खालामना लाखादो खिन्थु हरावनो
गाबोन फुङाव आरो थाव मोनो मोना खुनु गेरेन्टि गैयाना दा नै सोबाय थादो टटेल बेसांनि जाखो 1200खौनो दाबो बाराखै 1300 फुल टांकि जाथारनांगौ आंनिया 13 लिटार जाखायो ओरैनो आन्दासाव थावखौ फोजों लाना फैखादों आं नैयाव क्लास उमेस फैदों ओमफ्राय जेने तेने हाबबाय थादो दा नै 1300 जाथारसिगोन दे गाइस खारबाय थादो नै मिटारा खारबाय थादो दा नै थावखौ पुरा खालि खालामखादोंमोन आं दिनै मिथिखासै फुल टांकि आंनिया बेसां जायो नै दासो स्राव स्राव फैदो जायाखैनो फुल दाबो बाप बाप बया जादों नामालै थांबाय थागोन 1300 जाबायानो दा 1300नि जाबाय दे गाइस नायनो हागोन नोंथांमोन नै 1300 12 टाका 13 टाका 14 टाका नायनि इखिनि थावा गाबोन मायाव लासि मोनहैयो ओरैनोथ' गाबोन आं क'क्राझाराव थाहैखागोन ओमफ्राय नेक्स्टआव गसाइगाव बेनिफ्राय डाइरेक्ट दार्जिलिं थांखागोन सिलिगुरि बारलांनानै ओजासो रुम थाखासिगोन दा नै थांबाय थादो थावा बया जासिगोन नामाब्रा 1340 टाका 1343 45 देन्जार जादों खिन्थु थावा बापरे बा नायथारनि बेसां जायो बा 1400नि खाथियाव थांगोन मालाय थावालाय गोसोआव लाखिनो दा फिथा फुल खालामखा ग्रोबनो नै थावा खाथि मोनफैथारबाय गाइस थांबाय थागोन दिनै फुल खालामखागोन नै खफा खाथियावलासि फुल खालामखागोन नायथारनि होमबाना मालिसखौबो मिथिखासिगोन गाबोननो फुल टांकिनि मालिसा बेसां मोनो देन्जार हाबबाय थादों खिन्थु 1400 थांसिगोन नामाब्रा 1400 जाहां जाबाय नै 1384 85 जागासिनो दङ ओमफ्राय इथिंगालि हाबगासिनो दङ नै थावा आया बया जादों दखन sorry एफाला घुराय दिसो गात बा तामान जादो दे खिन्थु गाइस 1400 फुल करेसे 1400 नि जाबाय ओमफ्राय नै इथिंगालि हाबबाय थादो इनि हाबबाय थादो 1400 जाबाय आया 1400 नि जादो दखन माने थावखौ आं जिर' खालामना लाबोखादोंमोन तामाने गथाय गारजुनानै ओमफ्राय दा नै इथिंगालि नायनो हागोन नोंथांमोना बा देन्जार थाव जादो दे खिन्थु 1500 जागोन माब्रा बया मालिस मोनखासिगोन खिन्थु एबार न' फुल टांकि खालामखाबायना गारिखौ बेखिनि थावा दार्जिलिं मोननाय ओमफ्राय इसरलै दार्जिलिंनिफ्राय आरो ससे फैसा बायबासिगौमोन बा फुल 452 53 55 56 57 58 60 61 63 64 आया ओइ पुरा फुल टांकि थाव गाबोन फुङाव थांगोन मथा मथि 6टासोआव ओंखारलांगोन आं ओंखायनो फुल टांकि खालामदों माथो थाव जाबाय थादों माथो 3000निसो जागोन नामाब्रा नै थावा मोनफैखाबाय दे बारा जानाय नंला मथा मथि 1500 जाहैगोन बायदि मोनबाय आं 1500 हामदानोसै 1500 जाखासिगोन बायदि मोनदां 95 96 15 लिटार जायो होमबा आंनि गारिया दिनै मिथिबाय आङो 15 आरो फुलद्राय खालामबाबो हामालै न' इथिंगालि बोरैबा जायो न' आरो डिस्ट्रिक्ट सिस्टेमनि जासिगोन न' जासिगोन बेखौ ओरै खालामबाथाय बेयाव फायबा नांगोन नामा नायनोथ' नाङो दे नाङो मोनफैखाबायना थावा नै आंनिया नायनो हागोन नोंथांमोना 15 लिटार जादो थावा 15 लिटार हेभिखा एकदम